खुलुमबाय बड'लेण्ड DG24 बे समाव ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। दिनै फुंनि 7:53 निफ्राय 25 जुननि 8:16 अम्बुबासि मेला जागोन। मख'नो गोनांदि देग्लायनि अम्बुबासि मेलाया थांनाय बोसोरफोरनि बायदि गाजा गोमजायै खुंफुंनाय जायाब्लाबो मा कामाख्या देवी मन्दिरखौहाय सानब्रैनि थाखाय बन्द लाखिनाय जागोन होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। गलाघाट महेश्वरी हाबासालि क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाय 3 सुबुङा क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला खारखुमानाय 3 सुबुंखौ हमनानै फिन क्वारेन्टाइन सेन्टाराव सोफिननाय जादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी पानबाजार पुलिस थानायाव 4 पुलिसनि देहायाव COVID-19 पजिटिव केस मोननाय जादों होननानै सुलुङाव मिथिना मोननाय जादों। गुवाहाटी पानबाजार पुलिस थानायाव 4 पुलिसनि देहायाव COVID-19 पजिटिव केस मोननाय जादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मुंफोरा फारियै दन्दी कुमार, पुष्पा दास, हेरम्ब कलिता, शाहिदुल इस्लाम तालुकदार। फिन खेबसेबाव नोंथांमोननि गेजेराव मुंफोरखौ खारिनाय जाबाय। मुंफोर फारियै दन्दी कुमार, पुष्पा दास, हेरम्ब कलिता, शाहिदुल इस्लाम तालुकदार। लोगोसेयैनो पानबाजार पुलिस थानायाव थानाय गासैबो कनस्टेबलजों लोगोसे गासैबो रोखोमनि मावथि बिथांमोनखौहाय क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। गोजोन्थों।